हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो आं माइ नायनि न'नि माइखौ दासिम हायाखै। ओरै न' खाथि खालाना सेस गासिबो हाजोब्बाय आरोखि ना, जोंहाल' हायाखै। माइआनो दासो मोनहांदों जोंनिया, ओंखायनो दासिम हानो मोनाखै। नैबेनो माइआ, बेनो दासिम हानोनो मोनाखै। माला हानो मोनबावनांगौथाय। नै मोनजोब्बायानो गासिबो, हानोसो मोनाखै। हाजिरा सोनो नागिरदोंमोन, ओमफ्राय हाजिराखौनो दासिम मोनाखै। एभेलेबेल माइ दंना, आजां गाजां माइ दं, बेनिखायनो हाजिराखौनो मोना। मालानिफ्राय हानाय जागोनथाय, दाहायनिफ्राय हानो होन्दोंमोन। हानाय जागोन ना जाया नायग्रोनोसै मारै जागोनथाय। बेखौबो हानो मोनाखै। नैथिंहाय ओरैजाय दंजोबो आरोखि, बेखौ दासिम हानो मोना। माला हानो मोनगोनथाय, दानिफ्राय हानोसै। आरो बैथिंबो दङ, बैथिं बे साइडआव दङ, बे साइडआव आरो नै बिथिङाव मोनजोब्बाय, हानो मोना। ट्रेक्टरसो लिंहरनांसिगोन, ट्रेक्टर माइ हाग्रा ट्रेक्टरखौ। गासिबो हाजोब्बाय मालाय, सेस हाजोब्बाय, जोंहाल' गैया दासिम हानो मोनाखै। बैथिं नायनि मा रोखोम जाना दंथाय, दासिम नायनो मोनाखै। नायगोरनि र', बैजाय नायलांबाय थादो, लासै लासै खिन्थालांगासिनो आङो। बेखौनो दासिम हायाखै। ओरै गासिबो हाजोब्बाय मालाय, ओरैजायबो बैयावबो दंमोन आरोखि, ओमफ्राय बेयाव दंमोन, न' खाथिनि दंमोन, ओमफ्राय बे न' खाथिना मालाय मैया हाबाय। बेयावनो ओमफ्राय दा बे जोंनि, बेखौनो दासिम हानो मोना। माला हानो मोनगोनथाय, आरो सामफ्रामबो मैदेर फैबाय थाबावोसो। बेल' माइखौनो दासिमबो हानो मोना। नैबे दहायनि, दहाय खिन्थानाया बेनो, दहाय खिन्थानाय बेयो, ओमफ्राय बे दा गोदान आरोखि। होनबा लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो। माबायदि मोनदों, माबायदि जादों, मोजां नांगौबा मोजां लाबोगोन उनाव। बाय बाय।